सिबिनां आंनि बड' मिक्सार ब्लग नायगिरि नोंथांमोन, आं दिनै मोनसे नोंथांमोननो भिडिअ लानाय एबा भिडिअफोरखौ नोंथांमोननो थारैनो जानो हागौ आं गुबुननिखौ लानानै भिडिअखौ आपल'ड होयो, नाथाय अन्नानै नोंथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामो दि मानोना जोंना भिउस फैयैनि थाखाय गुबुननिखौ लाथ'नानैब्लाबो जों होनाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनखौ अन्नानै जाहाथे बिदि भिडिअखौ आपल'ड होबाय थानायाव नायालासिनो थादोंब्ला अन्नानै नायना होयो आरो आंखौबो नोंथांमोननि सापर्टजों गोजौ लेभेलसिम आवगायलांनो थाखाय नोंथांमोननि मददजों आवगायलांगोनखौ आं मिजिंथियो आरो नोंथांमोना अन्नानै आंनि भिडिअखौ सानफ्रामबो नायगोनखौ आं मिजिंथिबाय। आंनि बड' मिक्सार ब्लग नायगिरि नोंथांमोनखौ अन्नानै गासैखौबो आंनि दिनै गोसो गोथारनिफ्राय खर' गंग्लायै बे भिडिअ गुबुननि आपल'ड होनायखौ निमाहा बियो। जेन बेनि उनावनो आरो भिडिअफोरखौ जायनि भिडिअखौ लादों अन्नानै बिथांमोनाबो सारमोनाबो कपिराइट क्लेम दा खालामथों। अन्नानै आंखौबो नोंथांमोननि हेफाजाबैनो मददजोंनो आंबो जौगालांनो हानायनि आंबो बर' हारिखौ दावगालांनायाव लोब्बा होगोन होननानै नोंथांमोनखौ आं आरो खेबसेबाव मिजिंथियो। नोंथांमोनखौ बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ नैबे खर' मिलायनाय एबा महर मिलायनाय सुंद'यै भिडिअ आपल'ड होदों, बेखौ नोंथांमोना थारैनो नायगोन होननानै आं आसा फारिबाय। गोजोन्थों, बाय बाय। अन्नानै आंनि भिडिअखौबो साबस्क्राइब खालामनानै लिंकखौ अन्नानै नोंथांमोना एबा लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होगोन होननानै आं नोंथांमोनखौ आरो खनसे मिजिंथिबाय। गोजोन्थों। जाथारगोन जानलै बे मोरलिलिया। Gapada sa sa gapada pada pada.